मा बिजाया ओइ जा थांसैलाय बेनो माबायावसो थांसै ना एमआरएमाव थांसैलाय ना मामिना नोंखौलाय ओइ थथ' एमआरएमाव थांसैलै नाङा एमआरएम जाबो गोजांदों गोजांनाया जाला एमआरएमाव खामानि जोबखांनानै माबा नायनो नागिरदों सिनेमा गराय फाख्रि हिनजावफ्रानो गासिबो गराय फाख्रि जाखासै नालाय गराय फाख्रिया नायनोसै एमआरएमानो लानथाथासो जाबाय न' गोजांदों लायजेनलायनाय अखा बोथोर मा खालामनो अखायानो हागाया दासो एसे हागाबाय गालांबायहाय बिसोरो गालांबाय बारनो रोंला नोंसो फोजोंदों मोनफैबाय नै दैया नै बाना जाहांलायबाय नै सिलिन्डारा Mami, ôi mami, ôi, này bộ à, này bộ, ôi, ôi, mami, mixi. Hani sıksanın da nasıl diyeyim? Ne gidecek? Su biz kakada. Evet. Zabaय Zabaय mami. Ara moन्दों. एसे लेटसिन मोनखादों बे मानसिखौ मोजां मोन्दोंनो. मोजां मोनदों फैदा Zabaय. ओंखारदो ओंखारलाङो. ओंखारथ' दाना जेरावखि माबाया ओंखारनो नागिरला बियो. गिदिर जाबायलै